सिगाङावनो दा बेखौनो आं सानदोंमोन मानो सिगां गाबग्रोनो बे बैसागु रंजानाय बोथोराव सिगां गाबग्रोनो नाङामोन ना नंगौना नङा रायजोफोर बैसागु मेथाइ खननानै रंजानानैसो बरायग्रोनांगौमोन ना गोदान बोसोरखौ बरायनानै गोजाम बोसोरखौ गोखा गोखैजों नारजि हगारहरनांगौमोन नंगौना नङा दा हनै सारमोनहा आंखौ माबा बैसागु मेथाइ खननो थिनालासिनो गाबग्रोनोसो थिनलाबायबाय गाबग्रोनो ना बैसागु मेथाइ खनग्रोनो बैसागु ओमफ्राय सारमोनहा माथो होनो बैसागु ओमफ्राय सोर सासे सारासो आंखौ गाबनो थिनामोनथाय आं गाबथ'वा नांगौबा दा एसे गेजेराव गाबगोन आं गोदान बोसोरखौ सिनि नांनाय मेथाइ नांनाय मिस्टि बायदि गोदै जायो खोमा बेजों बरायसै आरोखि